खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो मैयाहाय मोनाबिलियाव 8टासो समावहाय मोनसे भिडिअ होदोंमोन। बे गारिखौ आङो गोरोन्थि बुंदोंमोन, माने गारिखौ गाज्रि जानानै दङसो होननानै बुंदोंमोन। नाथाय आङो उनाव खौरां मोनफिनोदि बेखौ बे भिडिअखौ आपल'ड होनायनि उनावहाय खौरां मोनफिनोदि गारिया गंनैबो खारफुबाय दङमोन होननानै। गंसेया बारस'दों, बाइकआ बारस'दोंमोन आरो बे गारि गिदिरा खारफुबाय दङमोन। माने बाइकआ बारस'दोंमोन, ओमफ्राय बे गारिया खारफुबाय दंमोन होनदों। ओमफ्राय गंनैजों सौग्रावलायनानै जायगायावनो अर नाङो आरो जायगायावनो सेवहांगार जायो। दा नोंथांमोना एड्रेसखौ मिथिजोबखाबाय जानो हागौ। बे जायगायानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव रायखुंबारि हाइवे र'डनाव बे जाथाया जानानै थांदों। ओमफ्राय बे जेनाखि खामुलिजोबो बे मानसिखौ खाथियाव थांनानै लायनोबो हाखायाखै होनना बुंदों। मानसिया NGOआव खामानि मावोमोन होननानैहाय खबर मोननाय जादों। दा आङो मैयाहाय नोंथांमोननो गोरोन्थि खोन्थादों, बेनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बियो। दा आङो बेखौनो दिनैहाय फिन नोंथांमोननो मोजाङै बिजिरनानै होफिनबाय। आरो दा मानसियाथ' थैबाय होननानै बुंखादों, ओमफ्राय ड्राइभारा खारबायनो। बे गारि गिदिरनि ड्राइभारा खारदों होननानै बुंदों। मोनदों ना मोनाखै बेखौबो मिथियाखै, आरो गारिया सोरनि बेखौबो दा कनफार्म जायाखै। दा बेखिनियानो लोगोफोर।